मैदेर फैदोंमोन गासिमोन नायलाय लागायदों गारिथारै गाखोग्लोबसैमोन नै हाल्ला जेबो खालामासै बारा नाङासै ना लामा गिसिआसो दोनलांखादों दां सोथाराखैबो आरो बे होबोथारबाय ब्लें ब्लेंनो फैखादों जेरै मैदेर फैदों बिदि दोनदों लामायाव डाइरेक्ट गिंखारथारबायबा फाग्ला बेजों सोर फैगोन होबोथारबाय गाखारबावबाय नै आग्रान देनजार गिदिर गिदिरखा बोरै एरायलांखो बे फावजोंनो एरायनायावथ' बे नांलांदोंब्रा फावथु गुजोब्बाय नायलाय बेजोंसो फैदों जेराव गारि दोनदों बाहायसो गाख्रेबलांजोबसैमोन गारिया दरखौनोसो खेवखादोंमोन नङालै दर खेवनानै गारि सोनानै फांदोंमोन बेजों फैबायबा लामाया गारिया गोग्लैबाय हरै बैयावसो गारिया नै बैयावसोमोन गारिया लागायलांबाय नै नोगोद गिदिरखामोन न'जों आवगायनो गारिया गाखोनोसैमोन गालाङासै जेराव दर फांनानै बेजोंसो फैदों माबाया जोंखौ नुहुरबायना Dalia nu siu siu bawa. Ibu mana nasi? मारै लागायलांखो बे ओरै लागायलांबाय बेयाव गाबाय गारिया बाहाय गारिखौ गायासै बारलांबायना ओरैबो बारस'नानै गिलायलांबाय आङो गिदिरखा साहायाव नुहुरखाबाय आङो आजां आजां गिदिर हां लागायबोबाय साहाजों ओरै खोलाहा ओरै फैसिगोनसो नंबाय आं होलांबाय आं ओरै Corona nu siang थादोंनो नै आगाना आयौ नायदो गोद गिदिरखा फाग्लासो आयौ आयौ उनिया गिदिर मैदेरखा आयौ आयौ बबेजों गाखो बे नैबेजों बेनो लागा बेजों ओरै गिदिंलांनाय जाबाय ओरै गिदिंलांथारबाय आयौ दैखौ बासायलांबावबायसो आनैया नोगोर खारखादों नामा आंसो खिजादोंहाय होनबाय ए न' सिङाव हाबनानै थाबानो जायोमोन ना खारदोल' होनथारबाय राजाया खोनाहां हायोमोन नोङो खास्लाबनो मैदेर गिना खारदों आनैयाबो आयौ जालाब्रा थांनो बिदिबा ओरै खोनाहां फार्स्ट टाइम फैदों दिनै जोंनि न'आव फैदों मैदेर बेफोरजों मैदेरजोंनो फैदों दंखलजों ओरै फैबाय आरो ना दंखलजोंनो फैदों बाहायगौ दंलै सयथि गारिया गाख्रेबलाङासै Allah unna